दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बसुमतारी रुंसारि जालांनाय दिनै सानबानि दाहा फालिनाय जादों। जोंनि बिश्वनाथ जिल्ला बाथौ थानसालियावबो आरज लानाय जादों। लोगोफोर एसे नोंथांमोनहा खिसिलांगोन भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। नैबे बिश्वनाथ जिल्लानि जे गाहाय लांगोनायाव नैबे जिथु मावख'सालियावनो जोङो रुंसारि जोंनिनो आगुनि मोनसे समनि 1950 मायथाइनि 16 मेयाव जे गायसनजानाय दुलाराय बाथौ गौथुम महासभानि आब्रुनि बिथां गाहाय आफादगिरिमोन बिथां रुपनाथ बसुमतारी आदैखौ जोङो दिनै गोसोखांनो नागिरदों, दुखु फोरमायनो नागिरदों जाहाथे बिथांनि सि आत्माया गोजौआव आलो आलो जायगा मोनथों। इसोर आफा बोराइ बाथौआ बिथांखौ जि जायगायाव लांदों बे जायगायाव जाहाथे मोजां थाहैनो हाथों आरो जोंखौ जाहाथे थांना थानाय सुबुं जों गासै मिरु दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गासै दालाय दालायसा आफादफोरखौहाय गांखंफोरखौ जाहाथे जोंनो मोजां गोहो होथों बेखौ लानानै जों दिनै दाहा बावनाय दिनै सान फालिबाय थादों। सारा आसामावनो फालिदों। जोंबो दिनै जिल्लानि जानानै मांगोना आफादगिरि बिथांनि दैदेननायाव दिनै शैलेन आदा बसुमतारी आरो जोंनि गाहाय आफादगिरि नबकान्त बसुमतारी आदानि दैदेननायजों दिनै बे खामानिखौ जोङो आवगायबोदों। दा ओंखायनो गिबियावनो जों बयखौबो आरजखौ जोङो होनो थाखाय कुमुरि गामिनिफ्राय सफैनो हानाय आरज हान्जाखौनो दैदेननो थाखाय जोङो जिल्लाफोर जानानै गुरै खावलायो। गोजोन्थों।
मिथिबा नालाय बिनि सायाव जों जाहाथे एसे मिथिलायनो थाखाय बिनि आत्मानि सोमोन्दै एसे बुंनो थाखाय आं खावलायदों आदा। बिथां फंबाया आंखौ जोंहा रुंसारि रुपनाथ बसुमतारी बिथांनि सोमोन्दै आंखौ फंनैसो बुंनो होदों। थारैनो बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि बर' हारिया बा जोंनि बाथौ धोरोमारि रायजो राजाया जोबोरैनो सुख'नो हायै खहा जादों। जोंनि बर' हारिया रायजो जाबोनाय बेलायाव जितु बेले बेजेयै बा आलाय जोब्रे खान्थिजों जोङो रायजो जाबोदोंमोन। दा बेखौ नुनानै सानसुमै बिथां रुपनाथ बसुमतारी सार लोगोसे डक्टर मंगलसिं हाज'वारि, मथुर बसुमतारी, बिहुराम बर' बिदिनो गोबां आबै सम्फा बेखौ सेक्रेटारि बिथांमोना खोनादों खोमा। बिदिनो गोबां सानसुमै बिथांमोना गुवाहाटीयाव थानाय पल्टन बाजारनि ट्राइबेल गेस्ट हाउसआव ज' जानानै बिथांमोना बाथौनि सोमोन्दै सावरायलायनानै मोनसे आब्रु नामाकरण खालामनानै आब्रु माने अल बाथौ रिलिजियास होननानै बिथांमोना गायसनजेनदोंमोन। आरो बे गायसनजेननायनिनो आफादगिरि महरै बिथां रुपनाथ बसुमतारी सारखौ गायसननाय जादोंमोन। आरो बेहाय बे जादों 1992 सनाव। दा बेवहाय लिंथुमगिरि महरै जोंहा बाबुराम औवारी बिथाङा लिंथुमगिरिमोन। बिदिनो दैदेननानै बिथाङा 2004 सिम आंनि मिथिनायाव बिथाङा आफादगिरि महरै दैदेनबोदोंमोन। बिनिफ्रायसो जोंहा मंगलसिं हाज'वारि सार, बेनिफ्राय बिदिनो गोबां माने दासिमहालागै गोबां माने आफादगिरि जों मोनबोदों, दाबो दङ। थिग बिथांजोंनो लिंथुमगिरि महरै बाबुराम औवारी बिथाङा माबानानै बिनि उनावहाय 1993 सनाव जा बानेश्वर बसुमतारी सारखौ गाहाय नेहाथारि महरै गायसननानै बिथांमोना अल बाथौ रिलिजियास होननानै जोंनि गेजेराव फोसावनानै गासै बर'फोरखौनो ज' खालामनानै बाथौ धोरोमनि फारसे माने सांग्रांथि लाबोदोंमोन। आरो दिनैसिम बे खान्थिया सोलिगासिनो दङ आरो सिबिबोगासिनो दङ। दा बिथांनि रुंसारि जानायाव जों बा आंबो बा नोंथांमोनाबो गासैबो बहुद दुखु फोरमायदों। आं दिनै गहपुरनिफ्राय होदर हिसाबै फैदों बे कारनाव जे नोंथांमोनजोंनो लोगोसे आंबो बिथांनि मुङै आर'ज गाबफानो मोनब्ला आं गावनि जिउखौनो धन्य मोनगोन साननानै आं गोसो होनानै दिनै नोंथांमोननि लोगोसे आर'ज खालामफानो हादों। बिथांनि खबरखौ आङो जाहा हिरेन नार्जारी बिथाङा बानेश्वर बसुमतारी सारनि उनावहाय गाहाय नेहाथारि जादोंमोन। बिथाङा प्रिन्सिपालमोन, दङ दाबो खैराबारिनि। बिथाङा गावनि आफादगिरिखाय आंजों बिराद ओतप्रोत जड़ितमोन। बिथाङा आंनो खबर हरनायसै ओरैबायदि, नोंथाङा खबर मोनदोंना मोनाखै बोले रुपनाथ सार बिथाङा रुंसारि जाबाय ओरैबायदि समाव। बिदिनो बहुत दुखु गोनां खौरां। सारा बे फोसावनायनि गेजेरजोंनो गामि बर' गामिनि खना गफा बिदिनो फैयै फैयै आंनियावबो हर थालायनो मोनदोंमोन। आरो बिथांखौ आं जथेस्थ सम माने बिथांनि कार्यकालहालागै बा दासिमहालागै आं मोनबोदोंमोन। मानो होनबा आंबो बे बिफानावनो माने जड़ितमोन। आं होनबा समाव बिबान गैयाब्लाबो आं थांफाबाय थायोमोन। दा बेहा बिथाङा ओरैबायदि मानसिमोन जे बिथाङा माब्लाबाबो VIP माने माबाखौ लुगैयामोन। जाय जेराव लाखियो बेयावनो हर थायोमोन। बेबायदियैनो बिथाङा माने
बर' हारिखौ बा जोंनि अल बाथौ रिलिजियास इउनियनखौ दैदेनबोदोंमोन आरो बिथाङानो बिथांनि उसुं सेरावनो बाथौ आश्रम मोनसे खुलिदोंमोन दाबो सोलिगासिनो दङ दा बेवहाय आं ओरैबायदि जड़ित बे बाथौ आश्रमावनो आंनि फिसालाया माने प्रिन्सिपाल महरै खामानि मावहैदोंमोन दा बिदिनो थांलाय फैलाय बा ओरै मिथिं दावथेन गासैयावबो आं माने खुनु माने माबाखौ आं फेलें खालामामोन आं हदावरि सोरबाबो माने सेमिनार हक कनफारेन्स हक आं माने हेफाजाब हैबाय थायोमोन आरो थिग बेबायदिनो माने आं नुदों बिथांमोननि दैदेननायावनो टिक्रिकिला होननाय जायगा मेघालयआव बेयावबो सहैनानै माने बिथांमोनजोंनो थांफानानै आं बेयावबो सेमिनार खेबनै जादोंमोन टिक्रिकिला मेघालयआव गार' हिल्स गोग्लैयो बिथांमोना टुरा थिग बिदिनो आंनि मिथिनायाव आं बेखिनिखौ मिथियोमोन जे बिथाङा जेरावखि थाङा मानो जेरावनो दोनो VIP बेबस्थाखौ बिथाङा लुबैयामोन मालाबाबो बेबायदियैनो बिथाङा आफादखौबो दैदेनदोंमोन गावनि जिउ खुंबोदों आरो बिथाङा स्कुलनिबो दा हायार सेकेन्डारि जाबाय खोमा बेंटलाव बिनिबो फोरोंगिरिमोन गोबां रोंगौथि गोनांमोन जियानो जाया मानो बुजिब्लाथ' सानसे सम बयबो थैखानांगौ थिग बेबायदि नियम खान्थिनि गेजेरजोंनो बिथाङा जोंखौ बे बुहुमाव आलाय सिलाय माने राफोद जास्लाबि सायावनो जोंखौ नागारनानै बिथाङा रुंसारि जालांबाय दा बेहाय बाहागो लागिरि जोंनि सनितपुर जिल्लानि गाहाय नेहाथारि बारग' हरेश्वर बर' आदा लोगोसे जोंहा सनितपुर जिल्लानिनो बारग' नेहाथारि कातिराम बसुमतारी फंबाय आरो जोंनिनो बे बिफुं आफादनि गाहाय आफादगिरि जितेन बसुमतारी फंबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दौरि बिफाफोर नुजाफैनो हादों हायदाबारि गामिनि बेनि अनगायैबो दिनै जोङो बे रुंसार जानायनि सोमोन्दै जोङो गोबां रायजो राजाया बेहाय बाहागो लाफैनो हायाखैबाबो माखासे समनि आंखालाव दिनै माखासे खाथि खालानि रायजोफ्रा नुजाफैनानै दिनै बिथां रुंसारिनिसिम आरज लाफैनो हानाया जोबोद जोंनि गोग्गाथाव खाफाल गोनां होननानै बुंनो हागोन मानो होनबा जोङो मिथिनो मोनदों गोबां समाव बिथाङा आफादगिरि मावनायनि गेजेरजों फरायसालिनि फोरोंगिरि जानायनि गेजेरजों गोबां खस्थ'नि गेजेरजों गोदो गोदाय दैदेनलांदोंमोन बेनि गेजेरजों जोङो गमामायैनो जोंनि माखासे धोरोमनि जितु दा सोलिबाय थानाय फोसाबनाय बेलायाव गोबां बिथाङा नाजादोंमोन आरो बेबादिनो गायसनगिरि बिथाङा बिबानखौ आफादगिरि मोनदोंमोन गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव दा बेखौ 1982 सनाव 92 सनाव हमना ला 1998 जिहेतु 16 मेआव बिथाङा गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव जितु बिबान मोनदोंमोन बे बिबान मोननायनिफ्राय बुंनो थाङोबा गोबां बाथौ धोरोमनि फोसाबनाय बेलायाव बिथाङा गोबां नाजाबोदोंमोन बिबान मावनायनि गेजेरजों गोबां नाजाबोदोंमोन आरो बेनि नाजानायनि गेजेरजों दुलाराय जोंनि बाथौ धोरोमा गोबां फोसाबनाय आरो फेहेरनाय लामायाव दावगाबोदों आरो मोजांबो जालांदों थिग बेबादिनो दिनै बिथांनि रुंसार जानायाव गोबां रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों आरो जाहाथे जोंनाव जितु दैदेनगिरिया जोंनि गेजेराव नाजादोंमोन आरो फोसाबदोंमन थिग बेबादिनो दिनै फोसाबनायनि गेजेरजों जोङो बेबादिनो मोनबोबाय थादों जे साबसिननिफ्राय हामसिन जालांदों बाथौ धोरोमा फोसाबनायनि नाजानायनि गेजेरजों मोजां जालांगोन आरो मोजां जालांदों बेखौ जोङो आसा खालामदों आरो उननि जितु हाबाफारिफोरावबो जोङो बेबादिनो मोनलांबाय थागोन
बेखौ नाजादों आरो दा जियानो जा दिनै जोङो ज' जानानै बिथांनि मुङाव जे दान्दिसे समबाबो आर'ज लानानै बिथांखौ जोङो माबा खालामदो जाहाथे बिथांनि सिया इसोरनि खाथियाव जायगा मोनो बेखौसो जों खावलायदों आरो अराय सम जोङो मोजां लामाखौ दैदेनलांनो हाथों दा जोङो दान्दिसे सम आर'ज लानायनि गेजेरजों जोङो रायजोफोरनि गेजेरजों जाहाथे बयबो बिबार बारसे बा बिथांनि मुङाव फैनानै जाहाथे बिबार बारसेबाबो मान खालामो बेखौसो आं खावलायबाय फंनैसो बुंनायनि गेजेरजों आङो बेखिनिखौ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.